हाग्रा लावनायखौ हाखुगासिनो ओरैहाय दे ससमायाला 1 2 3 जोंहानि बारिनि एम्बु बंला नै जोंना आनैया गोरोंखा एक्सपार्टखा हाबबाय गाइस दिनैनि इन्ट्रोखौ जोंना आनैया होगोन आरोखि ना दे होनलाय बिराद मोजां होनखायो जोंना आनैया दे हेल' लोगोफोर वाट्सआप ओरै नाय केमेरायाव नाय अबेयाव नायदों ओरै नङा ओरैसो नै गाइस मोना ओरैसो दङ वेलकाम टु साजेस ब्लग्स दे होनदो मानो ओरै नायनांगौ गाइस जोंनाव बिब'मोना फैदों आरोखि ना मामाखौ नुवाबानो थानो सुखुवानो आंखौ नुवाबा थानो सुखुवा नों थानो सुखुयो बिदि जायो ओमफ्राय ओरैहाय नै बिफाया जिरायनानै दं मा खबर बाबा मोजां मिलायबावबायलै ओमफ्राय ओरैहाय बिमाया नै फुरा दानलु दानला खालामगासिनो मा खालामनो मा बेरा ना मा दुमनो नागिरदों नोंलाय मा गायो ओमफ्राय बोथोराबो नै एसे अखा हाहां माहां जादों आरोखि ना अखा हागोन ना मागोनथाय मैया हरावबो बिराद अखा हादोंमोन आरोखि ना मैया हरथ' नङा दहाय हराव आरोखि ना गोगोम अखा हाखादों ओमफ्राय नै दाबो अखा हागोन बायदि आरोखि ना बोथोरा नै गोजौआव फुरा खोमसि जाखादों सेस नै गाइस बेहाय थाइजौआ नै बेहाय दिन्दां माबा 10थासो दंमोन नैबे गाहायाव नै दालायफ्रा नायलाय बैथिंबो दंमोन नैबेबो गैला नै स्लिम खालामजोब्बाय थाबायलाय थांलाय फैलाय खालामोना नैबे लामाजों नैबेजों फुख्रि जिंजों दा बे थांनायनि नामैनो खानानै लाङो ओमफ्राय बैसिनि सासे गथ' दङ बैसिनि बे सासे सिनायनाय आरोखि ना गथ' दं मालाय गथ' बेरा थाइजौ नुबाथाय थानो हाखाया लांनानै सेस लांजोब्बाय नै ओरैथिंजाय दं आरोखि ना ओरैथिंनाथ' सिङाव थिं ओरै बेरा दुमनाय नालाय मोनहायाखै नङाबाथ' गाहायाव ओरै बाहेरायाव जोबमोनबा बेबो थानाय नंलामोन नै बिराद मोजां रिदां नुखादों आरोखि ना थाइजौआ बिराद मोजां नुखायो थायनाय बिदिफोरखौ ओमफ्राय गाइस आं सासेखौ देखायनो आरोखि ना बिब'खौ बिराद मोजां आंनि बिसिनायाव उन्दुफैनानै आराम मबाइल नायबाय थागोन ना बियो साला बिसिना सिखावा बेरायनो फिसाजोखौ बेरायनो लांबा बिराद रेस्ट मोनो नामा नों आंनि बिसिनाखौ मानो लाफैयो नोंसोर बिब'आ इडिट खालामगासिनो गावनि ब्लग खालामनायखौ बे थाइजौखौनो हरदों आरोखि ना खानानै आसार बानायनो होननानै ओमफ्राय नै लाबोबाय आसार बानायनानै माबायदि जाखोथाय ओमफ्राय बेखौ मा लाबोलाबायखो बिब'आलाय बोथोर गैया बाजार गैया परदा गोरानरां लाना फैखो बेलाय बरिया फैदो नै गुमियाबो फैबाय जाबोबाय जोंहानि बारिनि एम्बु बंला आलदा नुखादोंलै मोसानायखौ दा बेरायनो लुगैदों होनबाय थागासिनो ओंखायनो एसे बेरायहैनोसै आरोखि ना जिसिबिया नै ओंखारनाङा नै अन्थाइ बल्दार जाबगासिनो ओरैहाय औ नै जिसिबिया नै गाइस गाइस जों दा हाबबाय सिङाव ओमफ्राय बेरायनोसै आरोखि ना नुवाखै बेरायनो नाबाथाय लाबोबाथाय पार्क बायदिसिनाफ्राव बेरायनो लाबोबाथाय बेरायनो मोनबाथाय बिराद खुसि जायो जानजा खुसि जाखायो ओमफ्राय नै ओरैहाय हाग्रा हागासिनो खाथियाव दाना ओइथिं दा हाग्रा लावनायखौ हाखुगासिनो ओरैहाय बिराद मोजां जयो माथो बिराद मोजां जयो होनदां गाइस बेनो जाहैबाय दाउखि पार्क आरोखि ना जि आराम बाज्ल' थांगासिनो गथ'आ आनै हेल' ओइ नैबेबो मोनसे गेट आरोखि ना नै बिबारा मोजांथार न' खाथिबाबो बारा फैनाय जाया आरोखि ना बे पार्कआव माने बेरायनायानो खम जायो ओरैहाय बा जोंना आनैया नै बिराद मोजां जिरायबाय
गोलैयालै गोलैजानो गिबावो हा गाइस जोङो सिगाङाव आरोखि ना उन्दैबा जों जेब्ला उन्दै सममोन जोङो बे समाव बेरायफैबाय थाखायोमोन आरोखि ना ओमफ्राय बेयाव गोजा बायदिसिना नाफोर फिसियोमोन आरोखि ना जोङो दाङै थांबाय थायोमोन आरोखि दांफैयोमोन आरोखि ना आदार होयै दांफैयोमोन जों दाथ' गैलानो मोजां मोनदों दा न'सिम थांदो नोङो गाखोनानै नोंसिनि न'आव थांदो नुवाखै बे गथ'आ खारला खुरलाल'थारसै बेखौ बेरायनो लाबोबाथाय बे जायगा दाबसेयाव मालाबा दलद थाखाया खारलु खारला गिदिं नायजोबगोन बे बा नायदो गाखोनायफ्रा हारसिङै दे सिख्ला गोरासो बाव हा दै गैया बाव दै थायो सोरबा दे जुहुद्राय मोजां ओइ मोजां हा अबेयाव खुसिथार ओइ उनावलाय दे आं बायदि ओरै खालामलाय आंखौ नारलायदोलाय आनै आंखौ नारलायदो हायोलै बे गथ'जों खारफानांगौबाथाय ओरैबायदि मेङोना जिबायदि खारहोयो मानसिफोरखौ जिबायदि मेंहोयो दे गिदिंदो ना फिदिंनांगौ आं दे फिदिंसै उच्चा बेरायनानै माबायदि मोनदों दे खोन्थालाय दे माबायदि मोनदों मोजां मोनदों गासिखौबो बियो नागारा आरोखि ना गासिबो टेस्ट खालामनानैसो गारगोन बियो बोरो आयौ गिलिरथार नों माथो अके गियो जाबाय दे ओंखारदो रागाव गासिखौबो टेस्ट खालामजोब नोंनिनो दिन दिनै रा एक मिनिट ओंखार गाइस जोंना आनैया जुहुद्रुसिगोन नायदो जोंना आनैया नै लोगो मोनफैबाय ना नोंनि फ्रेन्ड लोगो मोनबाय जाबाय मा नाम खोन्थार' मा नाम हा मा होनदोंथाय सिमा इस्लारि सिमा इस्लारिनो गाइस ओरैहाय नै जोंना आनैया लोगो मोननानै ओरैहाय गेलेगासिनो आरोखि ना ओरै माफा लाबाय नोंसोर मैदेरखौ वाव जाबाय आनै उथिं नै खालि खारलानायल' गथ'आ नालाय खारला लांजोबो राव गोसो जानाय मावनो खारलानानै थांखायो गथ'आ गोलैनाय थोलैनाय मालाबाबो मिथिखाया बे खालि खारो आरो खारोल' ओइ इये आरो नुवाखै गोलैगोन हाब्रु दङ सेसलै नोङो गोलैबाथाय मामिजों बुजाथारो नोङो गोसो खुसियै गेलेलांथार दा आं नारनो लोगोआ थांसिगोन लोगोखौ नागिरबाय लोगो नांबागौ लोगोआ थांसिगोन नोंना बेफोरबायदि बानायनानै गथ'फोरनो गेलेग्रा ओमफ्राय ओरै बेरायग्रा मोजां बानायनानै दासो मानसिफ्रा फैयो आरोखि ना नङाबा सिगाङावथ' मानसिफ्रा खममोन आरोखि बिदि बानायियाव ओमफ्राय दा बिराद मोजां मानसि फैयो आरोखि ना थांसिनो मालाय थांसै बाय होनहरदो दे बाय होनहरदो बिराद मोजां बाय लाबाय औ गाबोन फैगोन दा लोगोखौ नांगौ जादों बेनो दे नोंहा गेलेदो आगैया थांसैनो आनै बिराद मोजांखा नै बिबारा अबेयाव जिरायनो बेयावलाय माथो जाखो दे ओरै फै माबायदि मोनदों दे बेरायना माबायदि मोनदों खोन्थागोन मोजां मोनदों आं थांनानै आं बावनो हागोन हा अबेयाव खंखाय खंसिखौ मोजां मोनथारदों नों
Wow, wow, hey. Allah. Ang fंबाय गंसेखौ गियोलै आं गियो ओमफ्राय आंखौ लेंथारबाय गाखोनो थाखाय नांथाबा गोदनायानो आंना थेम बायगोनसो माथो बोरै हा दे ससमाया ला 1 2 3 yes ha मोजां मोनदोंसो होनदों आंहा हांआनो गनसैमोन बोथोराबो मोजां सान्दुं दुङाखै बेरायनो थाखाय मोजां नाथाय दाहाय अखा हानो हागौ आरोखि ना जोंहानि बारिनि एम्बु बंला 1 2 नों मानो लेङा आंखौ जिरायनो दाना गिदों दे ओंखारदो नों गेले हारसिङै ओंखारदो बेरा होदों मा बिफां बिलाय जिरायग्रा बेरा होआमोन जाथारालै ना बास्केटबल लाबो नै जोंना आनैया गोरोंखा एक्सपार्टखा हाबबाय डेन्जारलै नोङो ओरैलाय आखाया ओरै खाम वाव डेन्जारलै जोंना आनैया माथो रोंथारो गोरोंलै नोङो बबेनिफ्राय सोलोङा आं हायोना हाया नायसै दे एबार गैया आंना जाया माथो थांसै ना पामसै हा क्या बोला अच्छा गथ'आ खेलके देदें गेलेबाव नुदों गेलेनानै हरगोननो खेल' अके दा जोंबो थांफिनसै मामाजों फैनानै बिराद मोजां मोनबायना दा भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन ओमफ्राय जायफोर नायदों भिडिअखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला जायफोर साबस्क्राइब खालामाखै अब्ला आं भिडिअखौ बावनो फोजोबसै बाय बाय होनहरदो आनैनो बाय बाय